गसाइगावनि सराइबिलाव पुलिसा सेबनानै पिस्तलजों लोगोसे साथाम सुबुंखौ हमदों। हमजानाय साथाम सुबुङा पिस्तलखौ इ-रिक्सायाव लाबोखोमादोंमोन। गसाइगावनि सराइबिल पुलिस आउटपस्टनि पुलिस आरो एसएसपीआ जयै सेबनानै गंसे पिस्तल मोननो हायो। गसाइगावनि बल्लामजुरा जानालि गामियाव पुलिसा पिस्तलजों लोगोसे साथाम सुबुंखौ हमदों। इ-रिक्सायाव पिस्तलजों लोगोसे खुख्रि लाबोनाय समाव साथाम सुबुंखौ पुलिसा हमनो हायो। इनाय पिस्तल लाबोनायनि दायाव पुलिसजों हमजानाय सुबुंफोरा जाबाय खासियाबारि लालासरनि प्रानजित टुडु, कुसुमबिलनि लक्षण मार्दि आरो टेरिलियास मार्दि। इनाय पिस्तल लाबोनायनि बिथिङाव पुलिसा हमनाय सुबुंफोरखौ सेबदों। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार, केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार, टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनाव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनि स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।